পুইলানো যতন হামবাই তিনি 4 তারিখ জুন 2024 একদিকে চিনি ত্রিপুরানি লোকসভার 2টা আসন চিনি অ্যালায়েন্স পার্টনার বিজেপি পাইমেন বাগৈ যতন থাকাম তে মিডিয়া চ্যানেল বন্ধু রঙ বেল্লাইখেন হামবাই মায়াফারাও তামনি বাগৈ হিংকে নরক চিনি প্রোগ্রাম ন উরাম উরাম কাভারেজ খাইমেন বাগৈ নং পাইफले हामबाय जों दिनै प्रेस मिट मा खालामनि ओ जागायाव चिनि बिसिङाव दिनै दङ चिनि DWF नि सारा त्रिपुरानि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट चिनि मेडाम मनिहार बिसिङाव दङ चिनि मेडाम पवित्र भक्ति जमातिया बंके चिनि चेयरपार्सन एडभाइजर बोर्डनि गते चिनरो जॉइंट कन्वेनर खरबै दङ आति जमातिया सपनातिया ते आबरनो कारिबो चिनि गोबांमा चिनि DWF नि जत आदम संजतन दंबायो जतनन सारि गाहाम जों दिनै प्रेस मिट मा खालामनि हिंकेहाय चिनि बसकां 6 तारिख हिंके चिनि TWF दंनि थार्ड फाउंडेशन दे आबनो जों खमलং ऑडिटोरियम फलो पालायने हनै आइगोसे प्रेस मिट खालायजाखा हिंके आबो दिनै स्लाइड चेंज जोंखा जों दाबो खमलंनि जागाव आगरतला टाउन हल आगरतलानि टाउन हल जों आबो खालायनानै थां दङ हिंके दिनै जरा बाहायनो किसा खालायजाखा आजागा जों 11 टाव खायना दंमोनि आबो 11 टाव यावै 10 टाव सिनाय अर्थात 6 तारिख आगरतला टाउन हल जरांगे 10 टा और तामपुरु आ प्रोग्राम सिनाय अर्थात TWF नि थार्ड फाउंडेशन दे आपु जों खालायजाक सिनाय आगरतलाव हिंके चिनि प्रोग्राम जथारति चिनि महाराजा तंनाय ते चिनि जत चिनि इलेक्टेड जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव तंमानि अर्थात 13 जन MLA along with 2 जन मिनिस्टर गते एडिसिनि CM सह बेनि जे टीम तंमानि ते आबनो कारिगो चिनि तिब्रामो था पार्टी निंगै जारा CWCO तंनाय सेंट्रल एडवाइजरी कमिटी रको तंनाय बरनो बचनायनो जथारति चिनि इनभाइट खालायजाक ओंखाय चिनि ब्रिरक तंनायनो प्रत्येकटा ब्लॉक नि थेके जों चिनि मेडाम मनिहार पक सापु सानाय बसु जना टारगेट दिनाय ओंखाय जत चिनि 44 टा TWF नि ब्लॉक दङ এই 44 टा ब्लॉक नि जत बुकुक संगनो खाबाय खुबाय एस ए कन्वेनर रंगे आंखबो आजागो जथारिति टाइमली हायै चिनि प्रोग्राम नायथाव खायनायनि बागै थ्रु मीडिया आंबरनि कबो ओंखाय हायनोहाय आं चिनि महाराजानो हायनो जों आसिके कोऑपरेट खालायदोंमोननि बागै जों सहयोगिता खालामनायनि बागै आं बनो बेलायखनो पाइप्ले हामबाय ते खुलुमला फादो ओंखाय दा बहायनोहाय चिनि बिसिङाव कक सानाय चिनि प्रेसिडेन्ट बनरमते डिटेल्स सानाय ओंखाय आंनि जराते आसन सुतु हामबाय प्रेस मिट खालायनानै होनाय नग्न मारिमोन पुइलानो ओ पार्टी अफिसर तंसुतैनो चिनि हानि गोबाग्रानो खुलुमाया पारो ताई बेलाय हामबाय माया तिनी अफ प्रेस मिट तंगो चिनि TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपार्सन मैडम पवित्र भक्ति जमातिया चिनि 6 तारिख जून फाउंडेशन दे आबनो रिगुई चिनि जे प्रिपरेटरी कमिटी खामानि कमिटी नि कन्वेनर ओंखाय चिनि बुकुक गीता जॉइंट कन्वेनर खरमनि दङ बुकुक सपनातिरियांबाय बुकुक आति जमाति प्रबोध तंगो चिनरताय बतंगो चिनि सेक्रेटारि बुकुक बुकुलक्ष्मी देवबर्मा एडवाइजरी कमिटी नि आदमजुग बुकुक चिनि गौतमी राय गौतमी ताई अरताय बतंगो चिनि सेंट्रल कमिटी नि आदमजुग सं चिनि आगरतला डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी जत बुकुक सं जतननो पाइपला हामबाया पारो ताई मीडिया ताकु जन्नो बाहाय माया पारो ताम माले चिनि एलायंस पार्टनार त्रिपुराहास्तो 2टा सीट दङ लोकसभा आसन ओ 2टा सीट न पूर्व त्रिपुरा बाय पश्चिम त्रिपुरा सप्लाय मानि बागै जों चिनि बुबाग्रानो बेलायके हामबाय माया पारो कारण जोंबो बुबाग्रा नि सेंक्राक जोंगै आरो सामं खायमानि चिनि आसामनि जों गथाय मानखानि जों बेलायके नखर दिनै जों हायनो हायतायसा चिनि जत बुकुक संनो ब्लॉक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी सेंट्रल कमिटी बुकुक संनि थानियो जों किसा नागार नमा सांगराजा ताम माले सगांगो जों प्रेस मिट खायबाय
Sini 6 tariko 3 bosor pungmani TWF songsamani salno जों kumulung noai auditorium bo palailainai ni salaimani phiaba o jorao जों bubagra bai ko khalaimanya जों TWF boxni decision namani ta tini bubagra phaike jehetu bubagra sini joto bubagra no siniawoi जों samung apro khaijaka जों wansuk laijaka जों kumulung khainai hine bubagra saka जोंनो agotlawo noro hom dodom khai kaham khai nor buri rok te bu kebang khlai lai dinai abni bagai जों agotlawo town hall no जों ready khlai ke mankha town hall booking khlai ke जों town hall no khlai lai sinai rajbari inklogo town hall tongo chini agotla kaise no town hall tongo rajbari ni pukur bus kango baksa saimi town hall go tuklai agotlawo khai ke hanga asal ni phainai ro town hall boro hu town hall Rajbari ni pukur kotorma ni gana wono town hall sini agotla ni aron rojot phaibaidi जों jorabotita slaijaka agi 11 ta tongmani tabu जों 10 ta ni bisingono chin program no जों jengnai apni bagai jotto hatsal sampani ani TWF ni khajani bukuksong norok joto doti phaiman sak norok phaibaidi তাই নরক নো কাইসা টার্গেট দিনা নিমু সুঙ্গ যারা প্রত্যেক চিনি 46টা ব্লক কম 12টা ডিস্ট্রিক্ট কম 46টা ব্লক নি খুব সম নরক কম মানে ন নরক 25 জন আকে থাকে যাও গোবাং আপনি সে গোবাং ফাইমান কপুরি নরক যেহেতু চিনি ফাউন্ডেশন দেবা जों বিসিকতাম পংমানি চিনি TWF সংগঠন जों যত नाइट्रक खलायलाय कम्पानिबा नरक फाइदि गोबां खानो फाइदि एबानो 25 जन आले जत ब्लक नि कमपके 25 जन आले मा फाइनाय आपनि बागै नरक न अकक साखलायनानि बागै न तिनि प्रेस मिट मा खाइके तिनि मीडिया नि बिसिंतैन नरक सिनाय 6 तारिख जून तिनि फाउंडेशन दे आगरतलाव टाउन हल नरक दत्तिनो फाइदि तिनि अ फाउंडेशन दे वाचिन बुबाग्रा कम ताई चिनि खास्तेनि जत्तो गरम गना ति प्रमथानि आदंश सकांगो बसागा चिनि जों अलरेडी इनभाइट बखाइबाय CWC नि आदंश CSC नि आदंश ताई चिनि जत्तो गरम गना MLS मिनिस्टर गरम गना EM MDC CM चेयरमैन ताई कसाम चिनि CM EM तंगो कसाम MDC तंगो जत्तो न फाइनानि बागै जों बबक जाओ आपनि बागै खाजानि ताखुते बुकुचो नरक जत्तो न तिन ताखुचो सुबाय रख दिसिनि बुकुचो न हाकचाल साम्पानि फाइनाय र तिनि बुकुचो बरक फाइनानि जाहाते कोनो असुबिदा नियातिके ताखुचो सुबाखौ नांगौ आपनि बागै ताइसिनि संगठन चिनि ब्रादार हुल्स अर्गानाइजेशन जेमन TISF दंगो YTF दंगो TCF दंगो बरकनो बाहायनो जों इनभाइट खायजागा बरकबो चिनि प्रोग्राम दंनाय आपनि बागै आं अबनो पयलेन जत्तनो 6 तारिख जुन 10 टानि समय आगरतला टाउन हल आइ सप्ताहनि बागै जत्तनो जों आदिनो चिनि TWF संजामानि बिसिकदाम काका बुबाग्रा जों संजारिमानि जों जत्तनो माइबो खायजा सालायनाय आदिनो आपनि बागै जत्तनो